साम' खिंखिरि मानो फैदों नोंलाय? आयौ बाला साम' खिंखिरि नों बायदिब्ला लाजिनायजोंनो हा सिङावसो थ्रोब हाबनानै थागौमोन आं सीता देबि बायदि। आंलाय माखौ लाजिनांगौ जाखो? आयौ बाला लाजिनाय होननानै गैमाराथ' आइबेनाव मालायनि हिनजाव गोनांखा हौवा सेख'ग्रा बेनिफ्राय जेलबो जाग्रा लाजिया आरो नों? आयौ दाउसो देलाया गावखौ बावनानै थाथ'लायो गावाबादि हिनजाव गदाय बोराय हौवानि। आयौ बाला बावनानैसो दंथारो आंबो थाइजौखौ हे बोरायनि हिनजाव गदायना। अब्लाबो आंना एसे बेलेग आं बोराय हौवाजों हाबा जानो होननानै जायाखै दा। दाउसो देलाय आं नोंजों नांलायनो गोसो गैया। आं अमा राजानि फिसाला फिसाजो गोदानखौसो नायनो फैदों। आच्छा। ओइ गियान गोनांफोर जाबाय जानो लोंनो लाहार फाहार खालामदों माबार। ओंखाम ओंख्रियाबो मोनखासिगोन। हामथारबाय दे थिग समावनो सफैबाय आं। जानो मोनसिगोन लोंनो मोनसिगोन रंजानो मोनसिगोन नङा होमबा? ओमफ्राय थैनोबो मोनसिगोन नामा? बेबो जागोन आरो समा फैयोब्ला। ओइ अमा राजा हांग्रि मोनजा लिंहरदो नै जाबाय। अके नै माथो लाहार फाहार जागासिनो। होद नाजिबुदां मा लास्ट एन्ट्रि मारियोब्रा नोंलाय फिल्मनि हिर' थां माथां। खामानि एसे दङमोनलै बेखौ मावबोनायावनो एसे लेट जादों। दे बयबो मोखां नायलाय ओंखाम जानोसै जोंहा। मा थिग दानो दं दानो गैया मानसिनि जिउआ थास'लायनि दै बायदि ना। ओइ दाउसो देलाय खुगाजोंल' बुंबाय थाबा जाया लाहार फाहार खालामनायाव हेफाजाब होफा। माखौबा बेयाव लेक्सार होबाय थादों। जागोन दे जागोन। हाय लोगोफोर आं दुम्पाव बयजोंबो अनजाथाव। लोगोफोर थांनाय एपिसड 434 आव नोंथांमोनखौ मोनसे गुरैयै खावलायदोंमोन जे 434 एपिसडखौ नोंथांमोना 20k लाइक खालामनानै होयोब्ला आं लाइभ फैगोन होननानै बुंदोंमोन। स' नोंथांमोना 20k खालामासै। आं सानबाय मा नोंथांमोना आंखौ नायनो गोसो गैया होननानै। मानो होनोब्ला गोबाङानो बुंहरो लाइभ फैनांगौ दुम्पावखौ नायनो लुगैदोंमोन लाब्रा बड' कार्टुननि अनारा सोर बेखौ मिन्थिनो लुगैदों होननानै गोबाङानो कमेन्ट खालामहरबाय थायो गेजेर गेजेर। स' बेनिखायनो नोंथांमोननि अननाया बेसेबां बुरजा बेखौ आं नायदोंमोन। नाथाय नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायोल' नाथाय अनसायानो माथो। अनसायनाय मोनब्ला 20k जानांगौमोन ना 20k लाइक खालामनानै होआसै। अब्लाबो आं जेबो दुखु मोना नायनायानो आंनि थाखाय जोबोद माने बुरजा थोजासे नायबाय था लाइक होआबाबो नङा होमबा? स' लोगोफोर आं दिनै भिडिअखौ बानायदोंमोन बानायनायालाय नाथाय माखासे टेक्निकेल प्रब्लेम जागासिनो दङ टेक्निकेल एरर जादों बेनिखायनो आं भिडिअखौ एक्सपर्ट खालामनो हायाखै। अब्लाबो नोंथांमोना गाबोन थाबैनो नुगोन दे नोंथांमोना। स' आं बेखिनिखौनो नोंथांमोननि खाथियाव फोरमायनो फैदों जे नोंथांमोना थांनाय एपिसड 434खौ नोंथांमोना 20k माने 20,000 लाइक खालामनानै होआसै 16kल' जानानै थादों। बेनिखायनो आं दा लाइभ फैथ'नो हानाय नंला। मालाबा टाइमफोरा मिलायोबा समफोरा आंनि लोगोआव थाफायोब्ला मोजां समफोरा अब्ला आं थाबैनो नोंथांमोननि खाथियाव लाइभ फैनो नाजागोन। दा आं लाइभ फैनो हाथ'नाय नंला। स' लोगोफोर बेफोरबायदिनो अनसायबाय था आरो आं भिडिअ बानायनो हायाब्लाबो आंनि प्रब्लेमफोरखौ नोंथांमोननि खाथियाव माने खोन्थाफैनो नाजाबाय थागोन भिडिअ होनो हानाय आपडेटफोरखौ जेसेबांखिनि हायो। स' दिनैनि भिडिअ लाबोनायाथ' आं भिडिअखौथ' बानायखादोंमोन नाथाय माखासे टेक्निकेल प्रब्लेम जाबाय थायो बेनिखायनो आङो नाजासेयावबो हायाखै। जोबोद रागा जोंखादों माने ओरैबायदि रागा जोंदों माने आं 6थानिफ्रायनो माने 7थायाव भिडिअ होनांगौ नालाय आं 6थानिफ्रायनो एक्सपर्ट खालामगासिनो दं हायाखै। दाबो भिडिअआ दङ आंनाव बानायनानै दोननाय नाथाय बेखौ आं एक्सपर्ट खालामनो हायाखै। स' लोगोफोर नोंथांमोना जिंगा दासि आं गाबोन जेरैखि जायाबाबो भिडिअखौ लाबोथारगोन दे लोगोफोर। स' बेखौनो बुंनो फैदोंमोन आं लाइभ फैथ'नो हानाय नंला जिहेथु आं डेट होनाय मथे आं 434 एपिसडआव आं 20,000 लाइक मोनाखै। लाइकनि फाग्लि होननानै सानलायसिगोन दा माखासेफोरा सानबाबो जेबो नङा। मानो होनोब्ला लाइकजोंसो मिन्थियोना नोंथांमोना आंखौ बेसेबां मानसिफ्रा अनसायमारो होननानै नङा होमबा? स' लोगोफोर बाय बाय गुड नाइट टेक केयार गासिबो मोजाङैनो था। आंबो जेसेबां हायो मोजाङै थानो नाजागोन नोंथांमोननि खाथियाव भिडिअ लाबोबाय थानो नाजागोन। आरो मोनसे खोथाबाव नोंथांमोना बेवहाय नार्जिबुदां हापां सोमस्रिमोनखौ जिरायनाय थानाय नुदों नङा होमबा अमा राजामोनखौ। स' बेनिनो आं बिराद मोजां भिडिअ बानायदोंमोन नाथाय जायासै बेसोराफोरखौ बन्थ' मुरा बायदिसो फज'नानै दोनबाय आं। स' नेक्स्ट एपिसडआव बिथांमोनखौ नुगोन दे लोगोफोर बाय बाय लाभ इउ।